दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंनो सारा? जोंहा गोथै बिटिआर ओनसोलाव आगोलनिफ्राय HTC हेन्डलुम ट्रेनिं सेन्टारा 12थाल'मोन। बेखौ जोङो थांनाय इसि मिटिंआव पास खालामना लाबाय 12थाजों जानाय नङा 16था खालामनांगोन होननानै जोङो बिटिआर ओनसोलाव 16था जायगायाव जोङो हेन्डलुम ट्रेनिं सेन्टारखौ गायसननो लाहार फाहार खालामदों आरो बेखौ लानानैनो जोङो एबार फाइनान्सियेलि बाजेटआव जों बेखौ हमनाय जाखाजोब्बाय। गासै बिटिआरआव टटेल 16था जासिगोन। बियो मडेल एस्टिमेट जागोन। जोङो 50 लाखमोन मथा मथि बे एसे ओरै जाहैबाय। दा बेयाव जोङो बेंटलाव HTC हेन्डलुम ट्रेनिं सेन्टार गोनांथार हिसाबै दिनै बे बेंटलाव दिनै बेखेवबाय। नैबे न'आ माने हेन्डलुमनि न'आ बिराद गोबावनिफ्रायनो दङ, नाथाय बेयाव दानाय लुनाय जेबो सोलियामोन सिगां समाव, मानि थाखाय जादोंमोन? आं दानिसो सिगाङाव आं बुंखादों, खावलायखादों। बे स्पेसियेलि बे बेंटल एरिया बा जोंनि काजलगावनि साहा बे बेंटल एरियायाव माने जिथु हेन्डलुम ट्रेनिं सेन्टार दङ बेखौ मोजाङै प्रसार जादोंना जायाखै आंहा सन्देह दं। आरो बे जायगानि मानसिफ्रा मोजाङै माने गनायनानै लादोंना लायाखै आंहा बेयाव सन्देह दं। मानोना बेयाव जोङो रानिं स्टुडेन्टफोर दं, जायफोर बे रानिं स्टुडेन्टफ्रा ट्रेनिं लानो फैनाया खम बाहागो लानाया खम आं नुनो मोनदों। बेनिखायनो आं खावलायगोनसो बे ओनसोलनि मानसिफोरखौ, बेजोंबो जे इयुन दानो हायो, बेजोंबो जे भबिसत लामाया दङ, बेखौ बिथांमोना साननानै लानानै बे HTC हेन्डलुम ट्रेनिं सेन्टाराव फैनानै बाहागो लाफैब्ला गावनि रोंगौथिखौ गाव लानो हागोन। आरो एबार ओरैबायदि जाबावबाय जोंहा, जिहेथु सिगांनि दिनफ्राव गासिबो माने HTCआनो जा हेन्डलुम ट्रेनिं इनस्टिटिउटआनो जा हेन्डलुम ट्रेनिं सेन्टारानो जा गासिबो एसामिस मिडियामजों जायोमोन। जिहेथु बियो दा जोंहा ट्रेन्सफार मोनसे डिपार्टमेन्ट आरो जोंहा डाइरेक्टराबो मोनसे दंखायो। बेखायनो एबार जों एसे मिथिं पास खालामनानै लाबाय जे गासिबो बर' मिडियामजोंनो फरायनो हासिगोन, बर' मिडियामजोंनो लिरनो हासिगोन, बर' मिडियामजों ट्रेनिं होनानै बे साख्रि लानो हासिगोन आरो गावबो इन्डास्ट्रि बसायनानै लानो हासिगोन। बे बुस्थुखौ जों दिनै रोखायै बुंनो हाबाय। मा हारिनि बेयाव दानाय लुनाय? बेयाव जाथिय ट्रेडिसनेल, जोंनि आगोलनि ट्रेडिसनेल जिथु हेन्डलुमा बेयाव गासिबो जायगा मोनगोन। बेयाव पावारलुमनि खोथा गैया, जोङो हेन्डलुमखौ जायगा होदों। आरो दिनैहाय जुदि जोङो स्वनिर्भर नारियाव गथै आसामावनो चिरां जिल्लाया 1 नाम्बार, चिरां जिल्लाया बांसिनै साबसिनै जि साप्लाय हरनो हादों हेन्डलुमनि बुस्थुखौ। बेखायनो चिराङा दिनै गौरब। आरो बेजों लोगोसे सारा आसामावनो इडुकेसन डिपार्टमेन्टआवबो चिराङा 1 नाम्बार। आरो मोनसेबाव JJM, सारा भारतआवनो JJMनि स्किमा साबसिनै सोलिदों होनबा चिरां जिल्लायाव दिनै मोनथाम माबायाव सेक्टराव जोङो चिराङा 1 नाम्बाराव थांगासिनो दं। बेखायनो जोङो चिराङाव दिनै गोजोन लाबोबाय, गोजोन फैबाय। बे बुस्थुआ जोंनि सिगाङाव प्रमाना ओंखारबाय रोखायै। आखाइजों दानायनि अनगायैबो टेकनिकेल मेसिनफोरजों बानायनाय जागोन नामा बेयाव? ना, बेयावथ' जों जिहेथु एसे एडभान्स जानांगौ, दानि टेक्न'लजिया एसे एडभान्स जानांगौ। बेनिखायनो जों बेयाव जेकार्ड होनाय जादों। जेकार्डजों दायोब्ला एसे एडभान्स जायो, साबसिनबो जायो, फिनिशिंआबो मोजांसिन जायो। बेखायनो जों जेकार्डनि बेब'स्था खालामनाय जादों। बेयाव खिन्थु पावारलुमनि जेबो बुस्थु गैया। आरो जोङो जिहेथु बाहेरा देशनिफ्राय जेनेबा बेंगलनिफ्रायनो बा गुबुन हादोरनिफ्रायनो जा दिनै जोंनि जायगायाव माने पावारलुमनि माखासे बुस्थुखौ साप्लाय होनो नागिरदोंमोन। जों बेखौ अलरेडि बन्द' खालामदों। डिसिफोरनो जा डाइरेक्सन होखानाय दङ, अलरेडि बिसोरो माने माजे चेकआप खालामो। जोंनि समाजाव दानाय लुनाया जोबलांनो थांगासिनो दं, माखासे कालसारा, बेफोरनि थाखाय मा राहा लागोन? ना, बेखायनो जोङो माजे जोङो एवारनेसखौ अलरेडि लागासिनो दं। आरो एवारनेसआ बिराद प्रयजन। जों जुदि जोंनि आखाइजों दानाय बुस्थुखौ जुदि जों कमार्शियेल मेथडआव जुदि खामानि मावाब्ला जों खिन्थु साक्सेस जानो हाया। गावनि थाखायल' गामसा गांगौ, गावनि थाखायल' दख'ना नांगौ होननानै दायोब्ला बे खिन्थु जानाय नङा। बेखौ जोङो माने बेबसाय भित्तियाव कमार्शियेल मेथडआव जों खामानिखौ मावनानै लानांगोन। अब्लानो जोङो सारा माने ओनसोलाव जों साप्लाय होनो हागोन। दिनैहाय स्पेसियेलि जों बांलादेशखौ बुंनांगोन। बांलादेशआ दिनैहाय माने सारा प्रिथिबियावनो मोनसे मोजां जायगा लाना थांदों। रेडिमेड गार्मेन्ट्स, बिसोरो ओरैबायदि माने जि दिहुनो दा बांलादेशआ बिराद गोजौ थाखोआव फैबाय। गतिके जोंनि एरियायावबो मानो हाया? जों बेखायनो बुंदों जोंनि एरियायावबो जोङो बांलादेशनि बायदि आरो बिसोरनिफ्राय साबसिन